सुबाइजार दालाइ एबसुआ मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरनि न' थांनानै लाइजाम गथायनाय हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मिशन स्किल एन्ड क्वालिटी एजुकेशननि हाबाफारि बादियै बिजनी दखरा एबसुनि सिङाव थानाय सुबाइजार दालाइ एबसुआ मिरु जिल्ला आरो दखरा एबसुनि बिथोन बादियै 2022 मायथाइनि मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरनो मेट्रिक आनजादाव मोजां नम्बर लानानै उथ्रिसार जानायनि थाखाय हामलायथि बावनायजों लोगोसे इयुनाव गुन गोनां सोलोंथाइ लाना सासे आखा-फाखा सुबुं सम्पद जानानै नखर, समाज, हारि आरो हादरनि सासे जाफुंसार सुबुं जानो थाखाय खावलायनानै गामिफोराव नखर थांनानै लाइजाम गथायनाय हाबाफारि लादों।